रायजोफोर बिराद जामनिया जुबिनदानि सावनाय जायगा माने खुलुमनो फैदों जोङो नायनो फैदों खुलुमनोबो फैदों ओमफ्राय बेहा मानसिनिया ट्रेफिक बेयाके ट्रेफिक बाप रे बाप माने हाजार खुलुमनो फैबाय थारमाने जुबिनदाखौ दा मा मानसि खुलुमबाय लोगोफोर थ' बे समाव जोङो जुबिनदानि जि सावनाय जायगा बेयाव माने फैनो सानबाय थादोंमोन नाथाय फैनो हायाखैमोन फाइनालि दिनै फैबाय ओमफ्राय खुलुमना थांसै जों गिबियावनो माने फार्स्ट शिलंसिम थांबाय इउमियाम लेकसिम थांबाय गिबियावनो जोङो बिनि उनावसो जोङो डाइरेक्ट माने जुबिनदानि सावनाय जायगासिम फैबाय जोङो खुलुमना थांसै नायना थांसै निया थ' फाइनालि सफैबाय माने जोङो नैया बेहा मानसि जादों बाप रे बाप फरायनाय तामा मानसि सानफ्रोमबो बेहा मानसि सफैबाय जोङो जुबिनदानि सावनाय जायगा फरायनाय तामा मानसि बाप रे बाप बुंनाङा आरो निया थ' सफैनायाथ' सफैबायमोनलै सानैया बहा थांखोथाय एसे सानैया बहा थांखो माने जुबिनदानि सावनाय जायगाया टुरिजिम साइट जाहैबाय आरो बुंनो थाङोबा सब मानसि दोङो सब जातिनि मानसि दोङो बेयाव बहुत मानसि फैयो बेयाव सानफ्रोमबो नैया मेरला मानसि दङ ओइ सायाव माने मानसि दोङो नैया सानफ्रोमबो फैयो माने बेयाव मानसि खुलुमनो माने जायगायानो माबा टुरिजिम साइटसो जाहैखाबाय नैया सानफ्रोमबो तामाम मानसि सायाव इमान मानसि दोङो नैया ओइ मानसिया नैया सायाव तामाम मानसि सायावबो तामाम मानसि दोङो मेरला मानसि बाप रे बाप डेन्जार मानसि सब जातिनि मानसि दोङो बेयाव दा तामाम मानसि ini kalau lagi nangga bione, alare pati sauna sang ini merla alare pati. Nih ya, mana mandir jaya beno, bah Subindani sauna jaga ya, alare pati sauna sang, boibe, sang lana apa ya sih? माने हाजार माने दिनावनो हाजार खुलुम फैयो माने आलारि बाथि सावफैयो इयाव हाजार माने निया गारलायबाय बेसें बुरजा जादों नैया जुबिनदानि सावनाय जायगाया नैया बेयाव सावदोंमोन दायो इनि बनायबाय थादों माबा माबि कनस्ट्राक्सन खालामबाय थादों मन्दिर जानो हागौ बियो नैबे बेयावनो सावदोंमोन आरो दा मा मानसि दिनै बाप रे बाप बुंनाङा आरो ya tamam mansih थांबाय थानोसैलै दाबा गोसोखौ बाय गोजोननाय मोनबाय फैनानै मा थांबाय थानोसै न'आव ओंखाम उखैजोब्बाय ओंखाम जायाखै फुंनिफ्रायनो tamam mansih जायोलै